आंनि जिबिकेसन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आनान गसाइनि उनाव मोजाङैनो मोजां दङ, आंबो मोजाङैनो मोजां दङ। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय 2020 मायथाइखौ बरायनायजों लोगोसे साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बावहरनाय। स' गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय बावहरबाय गोदान बोसोर 2020 मायथाइनि। लोगोसे मिजिंथियो नैबे 2020 मायथाइनि गोदान बोसोरनि गोदान बार मोननानै नोंथांमोननि मिजिं साननाय आसाफारि सिमां गासिबो मोगथां महर मोनगोन, बेखौ मिजिंथिनानै आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। आरो लोगोसे नोंथांमोनखौ मोनसे खोथाखौ खावलायनो लुगैदों जे 2019 मायथाइयाव जाफोर गोरोन्थि मावबोबाय बैफोर गोरोन्थिफोरखौ गासिखौबो बावलांनानै, सोरखौबा रागा जोंनाय दंब्लाबो सोरखौबा गाज्रि मोननाय दंब्लाबो गासिखौबो बावगारनायनि गेजेरजों निमाहा होनानै 2020 मायथाइयाव गासिबो जिफोर खामानि मावनो लायाथोंमोन गासिबो फारफ्रोम बिथिङावनो नोंथांमोना सिरिबाङै मावलांनो हाथों, बेखौ आनान गसाइनि खाथियाव मिजिंथिनाय थाबाय। लोगोसे जोबनायाव बयखौबो फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय बावहरनानै दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'बाय। आरो लोगोसे जायफोर आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, आरो लोगोसे